खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे ओमफ्राय लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय ओमफ्राय आज के बहा थांनो नागिरदों दे माबा मा होनो स्कुलाव थांनो नागिरदों आरो PTM दं दिनै बिफायाबो दस्रा खामानियाव थांगोन ओमफ्राय बेखायनो जों थांसिगोन आरो ने बाबा आब'नि स्कुलाव ओमफ्राय नै लोगोफोर ओंखारबायमोन आरो बिमा फिसा जोङो ओमफ्राय पेपारनि माबाफ्राथ' लेखाबो गैया माबो गैया जेबो बुङासै आङो ससियेल साइन्सआव 38 मोनदों ओमफ्राय संस्कृतआव 26 मेथ्सआव 24 हिन्दीआव 32 साइन्सआव 29 इंलिशआव 40 आरो माने बिसिना 40 मार्क्सनि जादोंमोन नालाय इंलिशआवल' मोजां जायो आगोलनिफ्रायनो ओमफ्राय एसे दावखोबावोमोन आरो दस्राफ्राबो एबार एसे बिदिनो लाबोबाय जेबो बुङासै आं लेखाबो गैया माबो गैया बिदिनो आगोलहायलाय आरो जेनेबा एसे 33नि लाइनावनो लाबोजोबोमोन आरो बबेबा 38 37 36 माने 35नि गाहायावनो लाबोमोन आरो एबार एसे माबाबाय आरो माथोबाव लोगोफोर फोरोङाबो मायाबो गाव हारसिंनो फरायनानै लिरहैनाय आरो लेखाबो गैया माथो होनबावनो ओमफ्राय नै बेलासि जाबाय आं सिखारनानै नुबाय बियो बिदिनो उन्दुनानै दंगासिनोमोन गाबज्रिबाय आङो खोनायासै ओमफ्राय लेखा फरायनायनिबो जेबो टाइम टेबोल गैया जोंहा गाव गोसोबानो फरायो मोनायावबो फरायो सानावबो फरायो हरावबो खुनु टाइम गैया आरोना लोगोफोर बिदिनो ओमफ्राय स्कुलाव मोनहैबाय नै माने नायखांबायमोनबो आरो साइन टाइन होनानै ओरैनो बे गाहायनि मेदामाबो थांदोंमोन ना बेजों ज' बिसिना जाथ'वाखैमोन बेखायनो नेबाय आङो बे बागानखौनो ओरैनो खेब्बाय आरोना ओरैनोथ' मोजां दंफां आरि दं बिबारफ्रा दंलाबायो जों ओरैनो साल' माबाबाय ओमफ्राय ग्रोब मोनफैबायमोनबो आरो नै जाबायमोन बिसिनाबो अट'जों सानैजों थांदोंमोन आरो माने बोराया सोलाबाखैखाय बिसोरा अट'जों थांनायखाय ज' थांदोलै होमबालाय होननायखाय थांबाय आरो आं बिदिनो माने सान्दुं सायहा आरो जों दिनै बे दंफां दंलाबायो नालाय ओरैनोथ' मोजाङानो मोनदों आङो एसे ओलां आरो जोंनिथिंजायनि बायदि न'फोराबो बिबार आरिफ्राबो दंलाबायोमोन ओरैनो एसेल' थांबाय आरो ओइ खिथुथिं थाङासै जोङो दाउखा फैयो दाउखाया बेदर जाजागोन ना जाजायाब्रा हा ओमफ्राय खिनोसै आंनि बिबाराव जाबा जाजागोन खोमालै रागाफोरानो बोरै हासिबजों हरथारनोलां जाला नाथाय गिबावा लोगोफोर नायलाय हासिब लाबाबो गिया खाथियाव थांबाबो एसे पापि दाउखा बेसो जायै मायै उन्दुनानै दासो सिखारबाय आरो आङो ना माने बिराद उन्दुनो ओंखारखादोंमोन मुस्रि सोंलायनानै उन्दुबाय आङो दिनै सानावनो माने थाम्फै मासे बिरबाय थादोंमोन आरो बेखायनो दा डिस्टार्बसो खालामगोन होननानै मुस्रिखौनो सोंनानै उन्दुखादों आरोना आङो माने दहाय फुङाव उन्दुहोआखै बाबाया 3:30निफ्रायनो बिफाया दिनै BPT दंमोन आरो ओमफ्राय बेयाव बे सिखारनायनिफ्रायनो उन्दुआखै मालाबा हासुनो होनलाय मालाबा मायाबा सादों होनलाय हस्पिटालाव थांनो होनलाय न'खौ खेबथामसो बेरायदों आरोखि माने फोथायाखैनो दिनै मानोथाय बिफा गैया होनबाबो फोथायाखै ओंखारो आरो बेरायहैयो नायो गाबहैयो बिसिनायाव बिदिनो मालाबा हासुनो होनलाय खेब्रैसोबा आरोना ने 4:30निफ्राय 6थासिम बेनो द्रामा ओमफ्राय आंहाबो गावआबो उन्दुआसै रागाबो जोंदबलाय लांदों आङो ओमफ्राय दाना हस्पिटाल होनो एसे माबा लांबाय थादावबाय नालाय एसे माबा दाख्लै सादों होनदोंमोन ना ओमफ्राय बेखौनो दिनै माबाबाय आरो बे सादों बाबा नांगौ होननानै
न'खौ फिदिंजोबखादोंमोन आं फार्स्टआवनो होनबाबो इयो फोथायथाराखै लेट्रिनाव दं साननानै लेट्रिनखौथ' देखायासैना आं फोथायासै गावहा उनाव नायफैबावबाय गैया होमबाबो मानो फोथायाखैथाय दं सानथारदोंमोन इयो ओमफ्राय बिदिनो द्रामा गाबबाय थाबाय आरो मोथो मोथो ओमफ्राय दा उन्दुगासिनो गावहा फेस फेसनो मामि आगैखौ फोजाहरदो ओमफ्राय दहायबो अट'आव उन्दुनो नागिरदोंमोन बे आं उन्दुहोआखै उन्दुनायनि अजना बामबा एसे उसुबिदा जायो नालाय बेखायनो उन्दुहोआखै ओमफ्राय आंहाबो बेखायनो उन्दुनो मोनिखाय माला माने उन्दुनो मोनगोन बिदि जानानै हाखु दाखु जानानै उन्दुथारबाय जानाया बोरायखौबो नेयासै आङो ओमफ्राय जों जाखांनायजों बोराया ग्रोब फैनानै माबाबाय आरो मामिखौबो माबायावनो PTM जानानै PTM खालामखांनानै साइनारि खालामखांनानै थ' लगे लगे हरफाखादों नालाय गारजेनजोंनो थ' बिदिनो लाबोफायै मायै बेहाबो बिफाजों ज' जाबाय आरो बेहा दुगैबाय माबाय ओमफ्राय आंहा उखैदोंबो दिनै थाबबो ब्रेकफास्ट खालामनाय जादोंमोन बेखायनो माला उन्दुनो मोनगोन जानानै नेला नेलि नेथारासै दिनै ओमफ्राय दावराव खोनादों लोगोफोर बैथिं हाग्रा एवगासिनो आरो बै मेसिनजों फुंनिफ्रायनो एवगासिनो सानसे एवबाय दिनै हाग्रायाबो मेनला जाथारो थाब थाब अखा गाराना एसेबो जोंथिंजाय बायदि ओंखायनो थाब हाफैबाय थायो आरो अखानि जाथिया नायलाय सानसे हाबाय मैया बेलासिनिफ्रायनो बुरजाबो नङा माबो नङा आयदायाव गैया बायदायाव गैया जेबो नुखाया दा इसेल' नुखायो दा ओरैनो बिरादथार बिदिनो हाबाय थाबाय आरो सानसे ओमफ्राय आङो लोगोफोर दिनै खानायबो हास'दों नै बेसेबांसो हास'दों आरो जालायबाय नै जोंना बांद्राय गोलावबो लानो बाबाय दाना आगोलहायसो लानो हायोमोन गोलाव ओमफ्राय दा स्कुला आरो बानाय मोनबाय ओरैलाय खानाय गोलावखौ साबसिन नुयो आङो आगोलहाय आंनाबो गोलावमोन दा बाबाय बेखौबा खुनुरुखुमसो आं गावनो हास'यो सोरखौ मोननो पार्लार जेबो मिथिया आङो स्कुलबाबो गावनो ब्लेडजों हनानै लायो थ' खानायखौबो आं गावनो हायो आरो दानिल' नङा बियो गोबाव जाथारबाय गोदोनिफ्रायनो हानानै लाबाय थायो आं